बाहागो लादों। उपेन्द्र नाथ ब्रह्मआनो बर'फोरनि आरो आसामनि ट्राइबेलफोरनि राजनैतिक चेतना, सामाजिक चेतना आरो जाति हिसाबै मारैहाय थांनानै थानांगौ, गावनि राव, गावनि हारिमु, गावनि परम्पराखौ लानानै बिनि चेतनाखौ लाबोदों। आरो बिथांनि फोरोंनाय, बिथांनि बानिजोंनो बर'फ्रा गोलाव बोसोर गणतान्त्रिक आन्दलन खालामदों आरो उनावहाय बे गणतान्त्रिक आन्दलना जाफुङैनि खार'नावहाय माखासे माने अस्त्रधारि संगठन खुलिनानै गावनि जिबनखौ दान होनो हानाय बेबायदि साहस बर' मानसिफोरनाव फैदों बा ट्राइबेल मानसिफोरनाव फैदों। आरो गमामायै बिथांनि नाजानायनि फिथाइ हिसाबैनो 2000 माबायाव 1993आव BAC होननाय मोनसे राजनैतिक एरेन्जमेन्ट बेवहाय खालामनाय जादों। बेनि उनाव 2003 सनाव BTC होननाय सेपारेट मोनसे पलिटिकेल एन्टिटि एरेन्जमेन्ट बेवहाय खालामनाय जादों भारतनि संबिजितनि 6 शेड्युलनि आधाराव। बेनि उनावहाय थांनाय 2020 सनाव आरोबाव BTR होननानै मोनसे एकर्ड खालामनानै बेनि एडमिनिस्ट्रेसनखौ सोलाय सोल' खालामनाय आरोबाव खालामबावनाय जादों। जायखियानो जाया जि एरेन्जमेन्ट फैदों बेयो गासैबो बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि मावनायनि फिथाइ। जोङो बिथांनिफ्रायनो सोलोंदों जे जाथिखौ बोरै सिबिनांगौ, जाथियाव जोंहा थांनानै थानायनि जोंनि स्ट्रेंथआ मा, जोंनि उइकनेसआ मा, आरो बे उइकनेसखौ स्ट्रेंथआव बाहायनांगौब्ला जोङो मा मा सोलोंनो प्रयजन दं, बेफोरखौ गासिबो उपेन्द्र नाथ ब्रह्मआ जों कलेज फरायबाय थानाय समावहाय जोंखौ फोरोंलांदों। बेनि खोथा बाथ्राफोरखौ लानानैनो जोंनि जेनेरेसना गोबांथार खस्थ' लानानैब्लाबो जाथिखौ गोजौआव लांनो थाखाय जोङो दिनै रात्रि जोङो सेस्था खालामदों। आरो दिनै जि जागासिनो दङ बे उपेन्द्र नाथ ब्रह्मनिनो मावलांनायनि फिथाइ। दा बे उपेन्द्र नाथ ब्रह्मआ खालि बर'फोरनिल' मावाखै, बिनि जि बुंनाय बाथ्राफोर, बिनि जि मथ', बिनि जि इडिअल'जि, फिल'सफि, बियो इउनिभार्सेल, मोनफ्रोमबो जाथि गस्थि मानब समाजाव बे सोलियो बा बेखौ रोंनांगौनि प्रयजन दं। लिभ एन्ड let live बे बुंनाया फिसा खोथा नङा। नोङो थांनानै था, गुबुनखौबो थांनानै थानो हो। बे गिदिर मोनसे इउनिभार्सेल प्रभाब, इउनिभार्सेल मथ'। गथिखे बेफोरखौ नुनानै मिन्थिनायनि उनावहाय दिनै गोरों गोरा आसामनि मानसिफ्रा बिथांखौ सनमान होदों आरो सनमान होनानै गमामायै फरायसा सान, छात्र दिवस बा स्टुडेन्टस डे हिसाबै आसामनि सरकारा दा गतै आसामाव स्कुल कलेज जेरावबो बे दिनैनि दिनखौ फालिनो थाखाय बिथोन होदों। आरो आसामाव गुबुन गुबुन जायगायाव कलेज स्कुलफ्राव दिनै बेखौ छात्र दिवस हिसाबै, फरायसा दिन हिसाबै फालिगासिनो दङ। बेयो जोंनि गोग्गानायनि बाथ्रा, उपेन्द्र नाथ ब्रह्मखौ सनमान होनायनि बाथ्रा। गेरेमसा हारि दानायनि जि खोथा बेखौ बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मआनो जोंनो होलांदों, हारिनो होलांदों। आरो गमामायै बर' हारिया मोनसे गिदिर हारि, बेहा गावहानो राव, हारिमु, संस्कृति गासैबो दंजोबो। दा गोबां खार'नावहाय गोबां गोलाव बोसोर धरिलक मर देन 1000 इयार्स जोङो मोजाङै जोंनि राव हारिमुखौ पृथिबियाव दिन्थिलांनो हायाखै। बेखायनो आन्दलन जाफिनदों। खारन जोंनि जिनावनो हाबनानै दङ जे जोंहा गावनिनो राव हारिमुखौ लानानै आलादा मोनसे आइडेन्टिटि लानानै थांनानै थानो हानायनि भारतआव गणतान्त्रिक अधिकार दङ आरो सांबिधानिक अधिकार दङ। दा बिथांनि बुंलांनायाव जों बर' हारिया बा आसामनि ट्राइबेल हारिया जेरैबायदि खामानि मावनानै दिनै राजनैतिक भाबे, अर्थनैतिक भाबे, सिक्का भाबे जोङो समाज भाबे जों जेरैबायदि आगोलदों, बेनो प्रसेसा। दा मावबावनांगौ गोबां दङ। भाषाया 8 शेड्युलाव हाबबाय। दा 8 शेड्युलाव हाबदोंब्लाबो बे भाषाखौ, बेनि थुनलाइ, बेनि लिटारेचार, बेनि गासैखौबो मावफुंजोबनांगौनि खामानि दङ। आरो कालसारनि बेलायाव जोंहा गोबां फोसाबनांगौ, फेहेरनांगौनि दङ। गेलेनाय, जोंनि टेक्न'लजियाव, जोंनि एडमिनिस्ट्रेसनाव गोबांथार मानसि बानायनाय, हिउमेन रिसर्स, सिक्का गोनां मानसि, गियान गोनां मानसि, सास्टेनेबोल मानसि बानायनो जोंहा दासिमबो मावबावनांगौ गोबां दंथारो।